बड'लेण्डखौ मानो नांगौ, बड'लेण्डआ मानि थाखाय गोनां, बर' नन बर' जेसेबां बेहाय कमिउनिटिस दं, बे कमिउनिटिसफोरखौबो जोङो मिथिहोनांगोन आरो बिसोरनोबो बड'लेण्डखौ नांगौ होननानै मोनथिहोनांगोन। बे बनसुनि जे थांखि, बे थांखिया सेपारेट स्टेट बड'लेण्ड। खिन्थु सेपारेट स्टेट बड'लेण्ड होननानै जोङो जे माखासे ससियेल खामानिफोरखौ मावनाङा, बेखौ बुंनाय जायाखै। जोंनि बनसुनि जे फ्रेमवार्क, खामानि मावनायनि जे फ्रेमवार्क, बियो स्टेप वाइज जों खामानि मावगासिनो दं। जिहेथु बनसुआ दिनैसिमबो अनलि 5 इयार्सआव आगान होगासिनो दं, दा बेखायनो जोंहा बहुदथा खामानि मावनांगौ दं। जे फर एग्जाम्पल, जोंनि गेजेराव मेम्बारशिप एबा केपासिटि बिल्डिं खालामनाय, प्लास जोंनि थागिबि, बेहाय थानाय थागिबि मानसिफोरजों दा बिभिन्न बिभिन्न दिगाव बड'लेण्डखौ मानो नांगौ, बड'लेण्डआ मानि थाखाय गोनां, बर' नन बर' जेसेबां बेहाय कमिउनिटिस दं, बे कमिउनिटिसफोरखौबो जोङो मिथिहोनांगोन आरो बिसोरनोबो बड'लेण्डखौ नांगौ होननानै मोनथिहोनांगोन। बे रियेलाइज जाहोनांगोन जे सानसे जोंनो बड'लेण्डखौ नांगौ, मानो नांगौ, बे जाहोनफोरखौ जों बुजायनांगौ। दा जोङो बनसुआ मोनसेनि उनाव ससियेल वार्क मावनायनि मेइन खार'नानो जाहैबाय बे जोंनि दायथ', माने बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिनायजों लोगोसे जोङो जेरखम दा 9 लाख बिफां गायनायनि प्रग्राम लादों, 9 लाख। दा बिनि मिसन एबा मुभमेन्ट हिसाबै जों बेखौ लांगासिनो दं। मानि थाखाय लांदों? जे जोंहा आथिखालाव जे आबहावा बहुद गिख्रंथाव मोनसे अबस्था जानानै फैदों। दा बिनि थाखाय जाहाथे पाब्लिकफ्रा बिनि सायाव एवारनेस होनानै जे बिसोरबो जाहाथे इनकारेज जायो, बिफाङा दोरखार, वाइल्ड लाइफ प्रटेकसना दोरखार आरो रड सेफटि, बेफोरबायदिनो बहुदथा एंगोलाव, बहुदथा फिल्डआव जों खामानिखौ मावगासिनो दं। दिनै जों रड सेफटिनि खामानि दिनै मावबाय, खिन्थु गाबोन जोङो हयथ' इडुकेसननि सायाव जों खामानि मावनांनो हागौ। जेरावनो जोंनि एरियायाव जा जा प्रब्लेम दं, बे प्रब्लेमफोरखौ जोङो स्टेप बाय स्टेप सल्भ खालामगोन। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बार मोनसे आरो बुंफैबावदों जे जोङो सेपारेट स्टेट आन्दालन, बेबो मोनसे सेपारेट स्टेट आन्दालन जों खालामनो लागोन जों जेब्ला सम फैगोन सम। खिन्थु मुभमेन्टआ स्टार्ट, बेबो मोनसे मुभमेन्टनि मोनसे पार्ट बेबो, जाहाथे माने बहुदथा मानसिफोरखौ जों इनभल्भमेन्ट खालामनो हायो, गुबुन गुबुन गुबुनारि मानसिफ्राबो बुंनांगोन जे जोंनोबो बड'लेण्ड नांगौ, मानो नांगौ, बेखौ जों बुजायनो हानांगोन, मानो थाखाय गोनां। दा बेफोरनि हमवार्क आरो माबायाव एवारनेस, जों बेखौ सिं सिं खामानि मावगासिनो दं बनसुआ।